देलाय गथ'फोर खोन्थालाय आंखौ फोरोंगिरि जानो समायदोंना समायाखै मोसौ लावखारसो जानो समायदोंलै नोंखौ बेबो मोसौ दामब्रि गुमग्रा जालाना अमारे जा खम जाला ए फाग्ला बिदिजों जायो नामा आंखौ मोसौ लावखारजों रुजुदों बमब्रमा सच हमेशा करबा होता है सैथोआ जेब्लाबो गोखा जायोनो मिन्थिबाय साला बमब्रु सवासलाव उटके ना रह नों गथ' साथाम गोनां हिनजावसो मोनगोन नों आइ जायो जाय हिनजाव मोनबानो जाबाय आरो आच्छा दासो मिन्थिदों आं नों बायदि अगियान मानसि दङ नालाय बिनिखायनो बिटिआरआव हाबा जानाय हिनजावफोरा सानफा साफा गोमानाय अनजिमाया बांबोगासिनो बिटिआरआव हिनजाव गोमानाया आंनिसो दाय जाहैबाय अमा राजा नों बायदि सुवारानो साब्रै सिख्लाफोरखौ आवग्रिजोबनानै लाखायो माथो बेनिखायनो बेसेरा सेंग्राफ्रा हाबा जानाय हिनजावखौसो लानानै खारनाङो सैथोखौनो बुंबाय नों बमब्र नैबे बमब्रआ राजा हरिचन्द्रनि नांदोंनाय जेब्लाबो सैथो खोथा बुङो मिन्थिबाय राजा हरिचन्द्र बेलाय नैबे अमा राजा थानायाव सोर राजा हरिचन्द्र नों दाबो राजा हरिचन्द्रखौ मिन्थिया नामा गुड मर्निं सार आं बिसोरखौ राजा हरिचन्द्रआ सोर होननानै सोंदों आं बिसोरखौ रोंना रोङा होननानै जा थां गावबागाव सिटाव जिरायदां आच्छा फरायसाफोर नोंसोरथ' मिन्थिखाबाय जानांगौ आं नोंसोरनि गोदान टिचार आंनि मुङा सिमां सायनारि फारि मुंखौ खोन्थालांलाय नोंसोरनिखौ लास्ट बेन्चनिफ्राय जागायजेनलाय नामखौ जेब्लाबो लास्ट बेन्चखौल' नोजोर होयो एबारनिफ्राय फार्स्ट बेन्चआवसो जिरायसिगोनलां औलै गिनानैनो फार्स्ट बेन्चआव जिराया जोंहा माबा उल्टानि लास्ट बेन्चखौल' नोजोर होग्रा जाबाय मास्टारफोरा ओइ मा फुसुर फासार नाम खोन्था सार आंनि मुङा लिंसार बसुमतारी दे नेक्स्ट मा नाम सार आंना फैला बरगयारी आरो दे नेक्स्ट आंना फुजि बसुमतारी फुजि बसुमतारी औ सार फुजि बसुमतारी आंना संगिना ब्रह्म आंना जेनिफार दैमारी मा लिंसार फुजि जेनिफार रोंलालां मा नाम जाखो बेखौलाय आच्छा नामफोरा मानो बिदि नोंसोरना आं सिनेमा हलावसो फैग्रा फरायसालियावसो फैखो फाथाखौनो मोनासै आं बेथ' जास्ट ट्रेलार सर पिक्चर तो अभी बाकी है रिता आंनि क्लासाव जाला माला फां फुङा सलिया मिथिबाय मा मुं नोंना आंनि मुङानो जाबाय मुर्शिद बसुमतारी ओइ मा फाल्टु नोंनाव नामसो सोंदों आं सार आंनि नामानो हा बे नामखौ बोरै गाबनांगौ जागोन होनलायलायना बा सार जादों माथो रोंनो माथो खेबसे लागैनो सार बिनि नामखौ दिनैसिम जों लिरनो रोङाखै हायोबा नोंनो लिरनानै खिथिलाय माबायदि लिरो बिनि नामखौ लिरलाय सार लिरना खिथिलाय सार मा नाम जाखो बेलाय बेखौलाय बोरै लिरनांगौ जाखो बालाय मानोथो फोरोंगिरि जागारदों सार नाम लिरनो रोङाबालाय नामखौनो लिरनो रोङा फरायसानिखौ बेनो गियान होनो फैदों जोंखौ एसे असाइस नाम बुंथावजायै नाम सोर दोना नोंनि बे नामखौ सार आं गावनो दोननानै लादों मा होनखो नों गावनो बोरै दोनना लानांगौ जाखो आइनि उदैयाव थानायावनो आइनो खिन्थाखादों बेखौलाय नोंनोलाय मानो नांबाय थागौब्रा र' नायथारनि आं रेजिस्टार बहियाव नोंनि नामा मा नाम दं सारा नकल खालामलायनो नागिरलायबाय बयबो जोंनि सिगाङावनो जोंखौबो एगजामाव नकल लानो होआ नोंसोरो हायोबा जोंनि सिगाङाव एगजाम टाइमाव माबा साजों सिंग्रा जालाय जानासो खिथिगोन बुरबाफोर सिरि थाथ' आच्छा बेबायदि नामानो गैया माथो आरो नोंसोर आंखौ नामखौ थगायजोबदों हो आंखौ थगायजोबदों नोंसोरो साला सिनेमा नायै फिल्म नायै नोंसोरो फिल्मनि एक्टर एक्ट्रेसनि नामफोरखौल' गोसोआव थासै आरो नामफोरखौबो थगायजोबदों नोंसोर एक्ट्रेस नङा मा बेलाय मुसुखा नामा माने बे जेनिफ्राय एलबामावसो बानायो फिल्म बानायाखै ना फिल्म बानायाबा एक्ट्रेस जाया नामा आंबो लाइक भिडिअ बानायो टिकटक भिडिअ बानायो आं एक्टर जागोन नामा सार आं एक्टर मुगै सुगै एप्लिकेसनखौ इउज खालामो नोंसोरो दा बिराद बारा जाबाय बांद्राय एक्टर एक्ट्रेसनिल' खोथा गोसोआव लाग्रा जाबाय थादों नोंसोरो फरायनायखौबा बिदि गोसोआव लागोन ना लाया नोंसोरो एगजामानो खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दङ मा लिरगोन नोंसोर एगजामाव मा लिरगोन एगजामाव लटारि बाहायनो हानाय सुबिदा खालामनानै होबा हामगौमोनलै मा लटारि बानायनाय बेलाय माने सार कुइसनजों लोगोसे एन्सारबो होफानांगौ बे अपसनाव आरो क ख होनलायनानै आरो ना ए बि होनलायलायनानै आरो जोङो बबे मोनसे राइट बेखौ जों सायख'सिगौमोनब्रा आच्छा बेथा नोंसोरनो एसेबां इजियाव नांगौ नामा नोंसोर अख्रांनि हाथरखिखौ ओरैनो थुख्लायनो हागोन नामा नोंसोर खस्थ' मावाबा खस्थ' खालामाबा आरो खस्थ' मावनायनि फिथाइयासो बिराद मोजां जायो मिथिबाय मालायनिफ्राय ओरैनो मोननाय फिथाइफोरा मोजां जाया गाव खामायनानै गाव आरजिनानै गाव फरायनानै गाव खस्थ' खालामनानै मोननाय फिथाइयासो मोजां आरो गाव खस्थ' खालामनानै मोननाय फिथाइ बायदि जेरावबो गोजोन गैया मिथिबाय मालायनिफ्राय मोननाय बेसादफोरा मालायनिफ्राय मोननाय बुस्थुफोरा गासिबो दसे समनि थाखायल' गोजोन होयो मिथिबायना बेनिखायनो गाव खस्थ' खालामनानै आरजि मेहनत खालाम मोजां फिथाइ लाबो सार फिथाइया
गोखा गोखै फैबालाय मासे उथावथालाय ओरै फै मानसि ओरै फै खाथियाव फै सार थाफ्लायाव गुग्ला जादों बास दिहुनदोंना नोंनि गुग्ला सेबखावजोबनानै खारबा खाथियाव सार दा सिखाराबाथाय जिरायफिननो हानाय नङा आंनाव गुग्लाया ओरैबायदि जायगायावसो जादों सार मिन्थियो आं गासिबो बाहानासो बियो जल्दि खाथियाव फै आं हाबनो हागोन ना सिङाव हाबफैखानानै आं हाबनो हागोन नासो होनफैदों ओमफ्राय मानो थैसो गोबाव जायामोन दा बुंनाङा दा बाहाना खालामनाङा खिनाय जादोंमोन हासुनाय जादोंमोन आबौ थैदोंमोन आबै थैदोंमोन मादैनि हाबामोन आयंनि हाबामोन हो बिदि बाहाना दाहो दाय सार बिदि मोनसेबो नङा आक्का लामायाव रं नाम्बार सिख्ला लोगो हमबोदों बियो मा उल्था जल्दि फै खाथियाव फै होनदों आं नङाबा आं नोंनि खाथिसिम थांनांगौबा खोथाया गाज्रि जागोन सार आं दिनै दुगैना फैयाखैलै आंनि खाथियाव बारा थाजानाय नङा छि मानसि मैला मानसि नोंलाय दां जल्दि बैयाव हान्थुखौ रायदां खोमाबो फारनायाबो हम सार सिख्लाफोर थानायावनो बेबायदि हान्थु खेरायनो होयो नामा सिख्लाफोरखौ लाजिनो रोंनोबा आखल आखुफोरखौबो मोजां खिन्थि जल्दि हान्थुखौ रायदां ओमफ्राय खिन्थादो मानो गोबाव जायामोन सार आं पुलिस स्टेशननिफ्रायसो फैदों मा खामानि हमजायामोन नोंलाय सार आंनि खाफालाव सिखाव लिरनाय दङ नामा जाबाय दे उल्था होनबाय जानाङा मानो थाङामोन पुलिस स्टेसनाव बेखौल' खोन्था फेसबुकनि सिख्ला सासेखौ एफआइआर हैदोंमोन आं फेसबुकनि सिख्लाखौ एफआइआर नाथाय मानो सार जाय सिख्लाखौ अखाफोर गावदों होननानै गोसो थोदोंमोन बे दान खोमसिसो ओंखारबाय सार हर सान रायलायदोंमोन सार टावार गैयाबाबो औवायाव गाखोनानै रायलायहैदोंमोन सार थाम्फै अरजालायनाय लेवार अरजालायनाय बारि खनायाव थानानै रायलायदोंमोन सार जेब्ला मोगथाङाव लोगो मोनो फटकनिजों बेलेग मोगथांजों बेलेग जाबाय सार बेनिखायनो आं एफआइआर होबाय सार साला गोदाव सोराव फेसबुकनि सिख्ला गोसोथोबावनो मोजां मोनबावनो नुनाया जोंखौ गोजाननिफ्राय बिराद मोजां नुयो खाथियाव थांबा हारावाथाव मिथिबाय सार दा बिराद साना दं गोसोआ क्लासावबो जनाय नङा दा गोसोआ आंना बुरबक साला लेखा फरायनायाव गोसो होआ खालि गार्लफ्रेन्ड मोजां मोननाय धान्दा बेफोरावल' लेखा फरायनानै मा मावगोन देनां मा जाहैगोन बेफोरखौ सिन्थाया खालि हिनजाव गोसोम नांगौ हिनजाव गुफुर नांगौ थां सिनाव जिराय थां सार मोगथाङाव नायफिना नालाय फेसबुकनिखौनो फटायदोंमोन सार लेखा फरायग्रो मोजां खामानि मावनानै खिन्थिग्रो थाखा फैसा आरजिग्रो होमबालाय मा सिख्लाफ्रा खारफायालासिनो थागोन नामा नायनि सोर सिख्लाया खारफायालासिनो थागोन नोंनाव जिराय थां जायगायाव दे रल नाम्बारफोरखौ फारि लानोसै आं दे गावबागाव 1 2 होनलां मा एसे बादुला मास्टारलाय नोंलाय सार आंखौसो बादुला होनदों नोंसोरजों बेबायदि स्ट्रिक्ट जायाबा नोंसोर मालाबाबो मोजां लामायाव फैनाय नंला एबारथ' आं फैबाय नोंसोरनि क्लासाव नायगोन आं नोंसोरनि सोर रमिअ ओंखारदों सोर जुलिअ ओंखारदों बादा मोनसेबो सोलिला मिथिबाय दे 1 निफ्राय जागायलां roll number 2 roll number 3 roll number 4 roll number 5 roll number 6 roll number 8 अके जाबाय दे दानिया क्लासखौ जागायनोसै सार आंना थालांबाय roll number आच्छा गोसोखौ न'आव गारबोदोंमोन नामा क्लासाव गोसो जवाखै गोसोआ न'आव दंमोन नामा औ सार दाउला दाउखौ गोसोखांदों न'नि दाउला दाउखौ दिनै बुथारनो गोनांमोन बुथारबाय ना माबाय बेखौनो गोसोखांगासिनो दंमोन आं सार साला स्वाद दिनै नों एबसेन्ट मिथिबाय आंखौ एबसेन्ट खालामबा प्रिन्सिपाल सारनो लगायनो हागोन आं लगायहैदां बेबो सार मिट मसला जिरा हालदै लगाय फबजोबनानै खिन्थागोन आं नोंनि सोमोन्दै गोदान फैनानै बिराद दादागिरि होनना दिनै आंनि फार्स्ट दे बेनिखायनो आं नोंसोरखौ निमाहा होथ'बाय सारलै आं जिरायनो हासिगोन ना हेल' स्वाद मास्टारखौ सोमोन्दो लानो रोङा लैसो होनबावदों नों आंखौ सार लै ना नों दिनै आंनि पिरियड जोबजासे नों बिदिनो हान्थु खरायना थाबाय थानांगोन मिथिबाय